लोगोफोर खुलुमबाय दे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायबाय ना आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नाथाय जोंहा मोजां गैया ना जोंहा मोजां गैया आंनिया बे लोमजादों नै गन्थंआ बोलि जाबाय थादों आंनि आबाया गन्थं लोमजादों गन्थं मानदों आइदिनदों जोंखौ खानायबो खानो होला खानोबो होला मा जाखो दिन्दुला हैला मैला दिन्दुला ना हागौमोनथ'आरो रेलगारि लाबोदोंनो रेलगारि गथ'फोर गाखोग्रा ना बोना नों गाखोगोन ना बा गाखोआ हेफाजाबा लोमजानानै नै खानोबो होला जेबो होला आंखौ असय्य खालामबाय आरो नायदो दे आबा दे थाला थाथेरा नै बाबुआ इदि होनदोंलै बाबुआ इदि होनदों नै हाय लोगोफोर आबा मैया जोङो हाथायाव थांदोंमोन बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोदोंमोन नाबा दिनैनि भिडिअजोंहाय प्लास खालामसिगोन ना ना हाबाब नायनाया मासिबां मोजां नायखो दायो मावा हौवा थांनो नागिरदों हौवा ना बाना नायनाया दाबो बिगानाय सुदोबा Bye bye, bye bye. Nhà bị cũng bye bye, buli cũng bye bye. Ở nhà bị buli. Nó mình sẽ cái gì? Ôi nơi lì xin nơi. Ê lại buli ơi là. Bye bye. Bye bye. Hạt tay tầng nhà tay. Như phim của mình là xem rồi. Mà không? Như phim của. Dakhil boleh sudah ni. Kahadang Cina lagi. Ada kok bapa muhnya melambat. Kahadang na, yo kahadang. Khansri जोंहा हाथाय बेरायनो फुजानि मा लाबोनाय जायो नायलांबाय थादो सोर दै सुला सुलि गैया ना आंखौ मोनथियाबाबो आखाइनि माबाखौ सिनायखा दे गोसोम गानखानाय मानसिखौ आन्दायबा इसोर गावखौ आन्दायबा आखाइयाव रैसुम गाननायखौ सिनायनांगौ जागोन दे खेराबो गैयाहाय गनांखौसो होनबा खुगा फिसाया जा हेपा बिहामजो गोदाना होनदो होलांसै नै लारि हाथायाव ओइले दसे बेरायहैनो र' लांनि बिहामजोखौ ओं इसोर रागा जोंदोंहाय गस्ला नायनो
Pilih gosla menini raga sundu nama. Gus.